फिथाइखौबो लाबाय नै नुनानै बाथोन जाहैसै ना गोथांजों। बैसागु बिदायनि एसे एसे दाउ एवनायजों होबाय जों। बिब' बेबो सासे ओरैबायदि बार बारनानै लामायावनो जोंनि सिगाङावनो ओरैबायदि ओरै ओरै सिमब्रे सिमब्रा सिमब्रे दख'ना गानलायनानै नै दाउदै एवदों मालाय। हेलौ सनापार, गुड मर्निं। फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं आरो आंबो जोबोद मोजां दङ। थांनोसैलाय नै सनाफोर, एसे साइकेल सालायनानै फैसैलाय। दा आङो बियायंखौ स्कुलाव दोनलांनो थांगासिनो दङ, अक्जिलियाम स्कुलाव। मैया हर थालांदों नालाय, दिनै आं दोनलांनोसै। बिमाया गामिनिफ्राय सासेखौ लानानै फैबाय, बिनानावखौ। बैयाव मैगं लादां। ए, गाइखेर नायनो हो लाखाबाय आरो नों गाइखेरसो लानोसै हो। मा होनदों? दखानदारा सासे गोदानबाव। आयौ, माथो हो गाइखेर दं होननायखाय लांफैबाय। ओमफ्राय नों लाबोखो ना माखो? औ। ए। लाबोयो। मैगं बागान दंथारो नामा जिनो? सबाय बिमा। फोरलायालाय बेसे ओमफ्राय? फोरलायाबो। औ। नै बायबाय आं बेखौनो देवानि मारि फानसै। मा लादों नोंलाय? हो? गाइखेर गैला आरो बिलाइ नोंनो फवासे दोनबाय आं माला माला जोबगोन। फोरलाया जाहैसै जाहैसै होनदो। जामादैनि फोरलाखौ जानो नायसै। अक्जिलियाम स्कुल खाथियाव नै गामिनि थाजा थाजा न'नि मैगं मोनलायबावो। गाज्रि जाबाय दाना। रायलाय जाबाय बिसिबां जोंजों। आरो नों गाइखेर लाबावखादों? फवासे ओइ गुबुर लांगोन हनै आं हनै फैसा गुबुरबा गाबोन गोदान लांफिनगोन। आलदा सोदो बेखौ होमबालाय। हरदो हरदो नैबाव। साहा लोंलादों आङो ओमफ्राय गुबुनाबो नै आंहा फाथैयानो। थाथ' मुसमि। गरमा दिनै बोरैबासो माबासो फैगोनदां आसोलसो। बेलासियाव। बिसिनाव दसे थांनि, आब' जुनायखौ नायनांगौसो, माबा लोमजादोंनो। फैना लांफैनाय जायाखै। जा मोजां मोजां खुन्थाइ नारासो मोनलायबावबाय नै आंहा बेरायफैनाया। बेबायदिनो औ नाजों जायोथ'। बे सायायाव थानाया उनावसो नायसनबाय, खुन्थाइ नारानि बिफांसोलायबाव, खुन्थाइ नारानि बिफां। ओमफ्राय फिथाइखौबो लाबाय नै नुनानै बाथोन जाहैसै ना गोथांजों। दा नै अक्जिलियाम स्कुल खाथियाव आब'नाव बेरायफैनाया ओंखामसो जानो थिनलायबाय नै। नै बिब'आ थास' आथिं सायनो थिनबाय, थास' आथिंजों नाथुरजों संसै जाहैदों। ओमफ्राय बोरमा संनो थिनबाय आंखौ, दा संनानै जालांनांसिगोन। जाया होनबाबो गखानाय नंखाला, ब्रा ब्रा जानो थिनगासिनो। फिसाफ्रा थाबोदोंसो ना लायसै जाहैदों फिसाफोरखौ। जावजालिबो दं। गाव लोमजादों होननायखायसो नायनो फैदोंमोन आंहा। लोमजाग्रायानो हनै राखांनानैसो दङ दा। थास' आथिंबो जा साइज साइजखा नै, सेरे सेरेनो गोथाव जाखागोन, सायनोसै। बोरमा संसै नै सनाफोर, बोरमाजों आलु, बोरमा बेदरजों आलु संसै नै। आलुखौ एसे एवदबनानै लानोसैलाय, आं संग्रा बायदि कुकारावनो संसां। नै बे गंगा नोगोरावसो बिब'नावसो एसे बोरमा संसैलाय सनाफोर। बिब'आ ओंखाम जानो थिननायखाय जालांनोसै आरोखि, बावनो संबाय आङो दा। नैबेयाव कुकाराव बोरमा संबाय, दाउ बयलार एवबाय। फिसाफ्रा बोरमा जाया नालाय बिमायंआ दाउ बयलार लायफिनबाय, दाउ बयलार एवबाय। दाउ एवनायाबो मोनबाय, बोरमायाबो मोनबाय, आलु होनानै एसे ग्रेभि होनानै संबाय। दा नै दालि संलायबाय, दालि जहल। थास' आथिं संबावनांगौ नाथुर गोरानजों। खिन्थु आं थास' आथिंखौ संनो रोङा, खिन्थु आं थास' आथिंखौ संनो रोङा दे। सोरनाबा थास' आथिङा आंजों बिराद मानोसो, ओंखायनो आं मालाय संनायखौसो जागोन आरो दा सोर सङो। आंना जाबाय बेसेयावनो। खुसेर बिदै नै, गन्ना का जुस, खुसेर बिदै। बैसागु बिदायनि एसे एसे दाउ एवनायजों होबाय जों। बिब' बेबो सासे आब'नाव फैनाया एसे एसे नै बैसागुनि बिदैजों हो मा खुसेर बिदै एसे एसे बैसागुनि दाउ एवनायजों लाबाय। माने बैसागु बिदाय होननांसिगौ जाहैबाय। आंहा बैसागु मोनजायैनि आंनो दोनदों। नै बिसिनाबो न'आ लुगासिनो दङ, हाथ'वाखै बिथिंजाय। बैहा माबा नै इउ एन नि प्रिन्सिपालनि जाहैदों वाइट कालारा। नै बेहा लिंसार एक्टरमोननिनो। दा नै बिथिं आवगायाव लुनाय फुराना RCC दङ, बिसिनाबो थाग्रोनो लुनाय जोंनि बायदिनो। बिथिं लुगासिनो दा हाथ'वाखै। दा नै फिसाफ्राबो स्कुलनिफ्राय फैस्रांजोब्बाय, फिसाफोरनो जाहोग्रोबाय। दा जों जानोसैलाय बिमा बिमा। मामि केमेरा स्टार्ट। नोंसोरखौनो खेबदों। दादाया थाखोमाबायसो नै, दा क्लिक खालाम। कुछ नहीं होगा, बॉडी दिखेगी। खेबबाय आङो, खेबखांबाय, नोंखौबो खेबबाय। खेबनांगोन। केमेरा खेबबाय नोंसोरखौ। जाबाय। ओंखाम जानोसै नै, ओंखाम आलासि जाफैलायबाय। मानसि रागा जोंबाय। ओंखाम जानोसै नोंसोरनाबो आलासि जाफैलायबाय दिनै नै। जाबाय। फट' खेबबाय। फट' खेबबाय। ओरैबायदि बार बारनानै लामायावनो जोंनि सिगाङावनो ओरैबायदि ओरै ओरै सिमब्रे सिमब्रा सिमब्रेबाय, मोखा माबायानो सिमब्रे सिमब्रा सिमब्रेबाय। दाना जेबो नुला लामायावनो, जि अन्थाइ फिसा फिसायाबो ओरै बारदेरनाय बायदि मोनजोबबाय, सेस बाला मिथि मिथि जाजोब्बाय सिमाफोर। ओमफ्राय ओरै खाथि बै खाथियाव गेटआ खेवनाय दंमोन, जा खारलांनानै बिसिनावसो थांनानै थाहैबाय जोङो। बिमा फिसा साथामजों लाला लिला खारदावलांनानै बिसिनाव खारलांनानैसो दसे अखा नागार सानसे जिरायनानै दा फैबाय। आरो नै दा हागासिनो अखायाबो ओरैबायदि खांख्रां खुंख्रां होनबाय। ससे मोनहां माबानायानो जोंनि न'आबो बारा गोजान गैलामोन आरो, होमबाबो जा हुम हुम होननानै ओरैबायदि फायखन ओरै मेरायनानैसो बार बारखादों। गिलु फालौनो खोमसि खोमलावखायसो बारा नुवासै, ओरैबायदि देनजार बार बारखादोंहाय। सेस बालाजोबसै नै, मानलुजोब्बाय। बेबा बबे बबेनि मा मा लाबोनानै नांदेरखो गिलौ फालौनो। ओइ बिदियावसो जोंजोबदों, बाला जोंजोब्बाय मानसिफ्रानो। खोमायाव हाबजोब्बाय नामा? खोमायाव सिन्थाय दङ ना खारबाय? बे एसे दुगैबाय औ, एसे फुगारना फैबाय नै, होमबाबो जोंख्लाब जोंख्लिब जोंनानै दंजोबबावो। ओरैथिंजायनिफ्राय जोंजोबखादोंहाय सयथि। फ्रियाव मेकाप जाबाय नोंना। फ्रियाव मेकापसो होनदों नोङो, फ्रियाव मेकापसो होनदों। आंहा नै गन्थंआ एलार्जि जाबावसै, फ्रियाव मेकापसो नुदों बेहा। आंहा ओजों नै गन्थंआनो एसे एलार्जि जानोसैलाय, गन्थंआ हाबबोलायबायना। आंनि फिसाया नै सिख्ला गोरारा बिमानि दख'ना गानलायलायनानै बारहुंखा गिनानै फैनानै दुगैनानै, बारहुंखा गिनानै फैनानै दुगैनानै दख'ना गानलायनानै नै दाउदै एवदों मालाय। इ सिख्ला गोरारा नुखाबायहाय मा उल्थाबावसो नों दख'नायाबो दा हालदै फोनांबा बुजाखागोन नों आंजों। उल्थासो बावदां दख'नायाबो हालाय गथ'खौनो जारलासो। जेबो ओंख्रि संला, दाउदै फाजाजों जानोसै। बारहुंखा बारदों, अखा हादों, कारेन्टबो गैया, दैबो गैया जानानै दङ। आयदै बारहुंखा गिनानै खारबाय बायनानै सेस बिमा फिसा दिनै ओरैबायदि बारहुंखायाबो सिमब्रेबोखादों। दिनैसो फेस टु फेस बारहुंखाखौ सिमब्रेनायखौ लोगो मोनबाय आङो। बिमा फिसा साथामजों लामायानो बन्द', लामाखौ नुलायलायखायाखै। ओरैबायदि बिफांफ्रा बायहां बायहां ख्रम ख्रम होनबाय, थिङाबो फुरा ख्रेब ख्रेब खाबख्राब होनजोब्बाय मानसिफोरनि थिङा। जि न' खाथि एसे लामा खाथिनि न'आवसो ब्र' हाब्रेनानै थाहैनानैसो गबाय। फैनानै दुगै लोबै नै फिसाजोआ। आयै बोरो स्टिफेन देबनाया होथारदों। दे जाबाय, दे जाबाय, जाबाय, जाबायहाय, जाबाय होनदां। दख'ना गाननायानो दख'ना गाननायानो सोरनाव होथारबाय आं फिसाया। नामा आंनाव फै आंनाव। आयु दख'ना गाननो सोलोंनोबा आंनाव फैनो थांलाय फट' खेबना।